नै लोगोफोर दायो आरो फुंनि ओंखाम जाखां लोंखां माने गस्ला सिगांनि गस्लाफोरखौ माने जाबदों आरोना माने नै गस्लाखौ आं गानोमोन बिखौबो आं गानदोंमोन खोमा बेनिफ्राय नैखौबो गाननो मोनदों नै गस्लाखौ माखौबा गाननो मोनदों माखौबा बे गस्लाखौबो आं गानदों माने फ्राय सिगांनि बोराय गस्लाफोर आरोना बे खामानि गैला बिसोरखौ दा माने बाहेराव माने बस्थायाव मोनसेयाव सोनानै दोनसै आरोना लोगोफोर दा नै खामानि मावगासिनो माथो खालामबावनो न'फोराबो बिराद मैला जायो थाबनो आरो बेयाव मानसि थाबाय थानाय जायाना बेनिखायनो बिराद मैला जायो रुमफोरा थाबनो मा बुंबावगोन जाबगासिनो आरोना लोगोफोर मा लंपेन्टआबो माखासे मा लंपेन्ट मा गस्ला दा बेखौ मायाव दोनगोन खिथासन मायाव दोनगोन नोंनाव जागोन नामा नाया माने बिलाय बेसे माथो खालामबावनो आरोना लोगोफोर नै लोगोफोर गाबोन आमथिसुवानि माने बावनाय नालाय गाबोन मन्दिराव माने थानसालियाव आरोना माने गाबोन बयबो गासै बर' रायजो राजा माने हिन्दु धोरोम फालिगिरि बिथांमोननि गाबोन माने आमथिसुवा फोरबो फालिनाय दा माने बयबो गाबोननि थाखाय न'फोरखौ लिरदों साफा खालामगासिनो आरोना लोगोफोर बेनिफ्राय साफा खालामगासिनो आं नोंथांमोना आरो मा गाबोननि बावथायनि थाखाय बावनाय जागोन बेखौबो आं दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा नै साफा खालामबाय थादो आरो जि जोम सुना होबाय माने इसिं न' लिरबाय गाबोन आमथिसुवानि थाखाय बोरै साखाफ्रा हा गाबोन होनदों गाबोन मन्दिराव थांगोन दा हा गाबोन मा दङ मन्दिरावलाय नै लोगोफोर दायो माने अखा हानानै बोरै जागासिनो जायगाफोरा दिनै माने आमथि फोरबो माने थानसालियाव दिनै आमथिनि मुङै माने बावथाय लांगोन बयबो बेनिफ्राय दा बिथिं नै खामफ्लाय जिकुनु न'नि जिरायग्रा बा बायदिसिना बेसादफोरखौ माने सुनानै दोनजोब्बाय बिथिं आरो बैनि आनैया माने थानसालियाव बावथाय लांनो थाखायनो बावथायनि थाखाय जगार खालामगासिनो लासैनो दा बोथोराबो अखा हानाय नालाय दा थेवबो अखा हानायनि गेजेरजोंबाबो लासै जगार खालामगासिनो आरोना लोगोफोर नोंथांमोना बिदिब्ला गोबाव खालामाजासे दिनै भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम ना मा होनना बुङो अननानै आरो बयबो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होलांदो बिदिब्ला नायलांबाय थादो जोबजासिम नोंथांमोना हानाय मानिखौ दिन्थिलांबाय थासिगोन आङो नै सासेया मा लादो आलु मा खालामगोन आलुखौलाय हा
बाय अखा बोथोरनि सासेया अखा बोथोराव बायदिसिना मावगासिनो खामानि मावबाबो खामानिया जोबाखै माने दिनै सासे गुवाहाटि थांदों सासे एगजाम दङ माने बिनि थाखायनो बिथिंबो ओंखामबो संनो नांदों बैथिं माने मन्दिरनि थाखाय बिथिंबो रेडि खालामबाय थानो नांदों नै बिथिं माने रायजोफोरनिनो माने बुट सोमनो दोनफैदों माने जोंहानावनो माने जोंहानि न'आ एसे खाथि जायो नालाय थानसालिनि बेनिखायनो माने लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय आरो सुनो थाखाय दैयाबो मोजां हिसाबै माने जोंहानावनो माबा मोनसे थानसालियाव माबा मोनसे बावथाय माबा मोनसे फोरबो बिदि जायोब्ला माने जोंहानावनो गालाङो रायजोनि दायो बुट बायदिसिना फिथाइ सामथाइ दिनै आमथिसुवानि मुङै माने मा नांगौ बेखिनिखौ माने दोनो बुटखौ सोमदों दा बैथिं नै खुसेर आपेल जि फिथाइ सामथाइ आरोना नैबे बोथोराव आमथि फोरबो समाव माने मा फिथाइ ओंखारो बे फिथाइफोरखौनो होजोबगोन माने दा जेरै आपेलफोर लिथुफोर बेनिफ्राय बे थाइजौ ना बेनिफ्राय नै नारेंखल दा मोनबाय थादों जिसे हागौ आरोना माने जिमान नों गावनि गोसोजों जिमान होनो हायो माने मोजां जायो नङा होमबा दा बेबायदिनो हानायमानिखौ होबाय दा नै बिथिं लिंगासिनो दा बिथिं आरो नै सासे बाथौनि थाखाय माने रेडि खालामगासिनो बाथौखौ लिरो बिनिफ्राय नै बिनिफ्राय नैबे गय फाथै दा बिनिफ्राय बुट अनेक दङ दा दसे लिरनो थाखाय रेडि खालामगासिनो आरोना बेयावबो होयो नालाय जोंहा मोनथाम सायाव दा बेनि थाखायनो दा रेडि खालामगासिनो आरो नोंथांमोनहा बिदिब्ला नायलांबाय थादो ना मा होनो